Menanti saya dalam sungai di Jurasilo Talambat. Ayo, saya mau berenang agak yang soal. Menasai ben. Ayo, Misalnya ya, Purika kemselit kang nanai, ang Purika satu kalama, ang boros jinakan najenai, menek kemahan nanai, biar tang deng gua hajau, biar gua hajau tang nanai ang mas menek Thai kenapa, bini pai pinang sau bini upis mai kan deng mat. Ang hostel laut ada menang di saya, ang di pung macam ni dongo, be pung macam ni kau perang dah hanai dongo, ang hostel laut tabai taba, amang nuau tanah ni, neng jeng sau bini upan di saya neng mat, amrai be saya, somta kung masau bini unanai, Purika hiaman, bini prai pun nanai mang kesesan kang ke ang di saya, amang gua hajau tang di saya neng, serjeng tang ni aman neng, lega berlingon neng. Ser lega mat, gosai kau ni harsa lega berdong hendak, besok mau angin deng menama, harsa berjeng beri tanah kau deng lain deng, besok mau urzaya layamang di lega kesakan deng, angin biga kau deng matang na semua, lama biar deng deng, ambrai biar, kurang kasih biang deng pun kalamai tak ada fungsian pun kalamaman, amang menayang senen, kamani mau sana unduyan nana, bapa deng sana mau na, usubida saya ama, angger rumah hai usubida mana, ikan ang mana kamani mau sana unduyan deng biar, bini kamani mau nayang menjia kartun mama, biar mahan deng menlai biar, ma, biar, gua hati saya kuang. Ang minci jemang saya ko, ang nengni kamani mau nego kepna honde baba hambla, naga leya manai naga demet, beb sayang ne ribaji mezangmet, lem jala sasalang nende yoda yemet, hinjam sabai jeng kam krisung nanak nezah yemet, beb sabar ko lana naga kusi dongoman, dere ang dim saya orka boy masak ke, serina ayau masak ke ang jema binjak je. Jema khबर harakhai आंनो जेबो खबर हराखै फिसाया गावनिफ्राय जेबो मिन्थियाखै आङो जेबो मिन्थियाखै बे फिसाया आंनो फन हराखै आंबो फन हरलाबो बियो थिखाङाखै मा जाहोननि थाखाय बिदि जाखो आं जेबो मिन्थिया बाबुबो रायलायोमोन आंजोंहाय सिगाङावहाय ओमफ्राय कयेक दिन साननै सानथामासो रायलायाखै आंजों नङाब्ला आंनो फन हरखायो फुङावनो आंनो फन हरबाय थाखायो फिसायाबो आंजों रायलायहरो आं बे फिसाखौ माब्रै मा खालामबावनांगौ आंनि फिसाया लेखा गोरों जाबायमोन आङो साहा दखान फुदुंनानै देग्लाय माथो 5 सेमिस्टार थांबायमोन आंनि फिसाया संसारनि आइ आफाया नुनो आंनि फिसाखौ फोरोंनाया गसाइगाव सालबारियाव फरायोमोन आंनि फिसाया आंनि फिसानि दुखु खस्थ आंनि फिसाखौ आं माब्लाबाबो थाखा फैसा आंखाल खालामाखैमोन खाम गिलास सुनानै दख'ना सुरि गाननानैब्लाबो आं फोरोंदोंमोन जथेस्थ आङो फिसाफोरखौ इंलिस मिडियामाव फोरोंजोबदोंमोन साथामखौबो फरायै फरायै फिसाया आंने रोंगौबायमोन रागौबायमोन बियो होनदोंमोन आमा गायनाय फुनाय गैया हाल खदाल गैया आङो न'आव थानानै नोंजों हेल्स होफानोसै ओमफ्राय फंबाय सानैखौ मोजां फोरोंसै होनदोंमोन नाथाय बे सिमाङा मोगथाङा सिमांसो जाबाय आंने बे फिसाखौ लानानै आङो रंजानाय मोनदोंमोन आङो बे सुरिबारिनि गामिनिनो आरो जोंनि बे जे जाथायफोर जादों बेयो नंगौ फसन नार्जारिनि बिसाज्ला राजा नार्जारि बे गथ'आ गुवाहाटीयाव न'खरनि थाखा फैसा अभाबाव खामानि मावनो थांदोंमोन गुटखा कम्पानियाव किन्तु जोङो सिगांनि घटनाखौथ' जों मिथियाखिसै किन्तु जोङो हठात मंगलबार फुंनि 7टा समावहाय मिसेस बिनि आधार कार्डजों लोगोसे जोंनो मिसेसाव फाथायहरबाय डेड बडिखौ एकदम गाज्रि अबस्था उदायथारा खामब्रां खांथां गासिबो दागि गोजा जोङो बेखौनो बिसास खालामदों सोरबा दुश्मना
बे गथ'नि सायाव ग्रेप्टार खालामनानै सिथारदों आरो बेखौ लेट्रिनाव राजा नार्जारिखौ आलायनानै दोनदों होननानै जों बेखौ पुलिस प्रसेसरनिफ्राय जोङो मोनदों। ओमफ्राय जोंनि हजोंहाय नैबे राजा नार्जारिनि आरो प्रसन्त नार्जारिनि जे भागिफोर दङ बिथांमोना थानाव फैनानै बे गथ'नि गासैबो जाथायफोरखौ आरो बे गथ'नि जे जानानै थानाय डेड बडिखौ बिथांमोना नामायदों। ओमफ्राय जों थांब्ला बिसोरो माबा पस्टमर्टम खालामबायमोन, खिन्थु बिसास खालामदों बे गथ'खौ सोरबा दुश्मना सिथारदों होननानै जों नुहैदों। दागिफ्रा गासैबो गाज्रि अबस्था। दायनिगिरिफोरखौ नागिरनो थाखाय जों बेखौनो आसा खालामदों दानि जे सरकार, आसाम सरकार आरो बिटिसि सरकार CMफोर दङ जोंनि जाथिनि थाखाय खुंनानै दैदेनगिरिफोर दङ, जाहाथे बिथांमोना बे न'खरनि थाखाय पस्टमर्टम रिपर्टखौ मोननायजों लोगोसे जाहाथे अति सिग्रि बिथांमोना जाहाथे तदन्त खालामो आरो बे न'खरनि जाबतिय उदायै केलेंकारि जानानै थैनायखौ जाहाथे माबा मोनसे सरकारनि तरफनिफ्राय अनोब्ला बिराद जोंनि थाखाय बे न'खरनि थाखाय जोङो बेखौनो नोंथांमोनाव खावलायनाय थाबाय।